Hello logofer, खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअआवहाय माने जों दायो भैरबकुन्द' थांगोन आरोना पिकनिक जानो लोगोआव लोगोफोर दङ माखासे आं दिन्थिलांगोन बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। फाइनालि जोङो मोनफैबाय नैबे जायगायाव नायलांदों फुरा माने लाहार फाहार दायो संनाय खावनायनि लाबबायना लाबबाय दे दे फैसा मानैदों मथा मथि 30 जागोन 7 केजि दे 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 दादानाबो आरो इथिं माबा बेदर दङ थानायसिम न' नै माखासे आरो बेयाव माने माने खामानिया मैगं हाननाय ओमफ्राय मा जागायजेनबाय दाउ माथो दाउ माबा मा होनलायो आं खुनो दे नोंसोरनियालाय मा खामानि बेलाय फानलुनि खामानि दे दिनै मख' नोंनियालाय मा हाइजें जाबाला लुयो नोंसिनियालाय मा हाबा सामब्रामनि दाउखुनि सामब्राम बेलाय मा पियास सामब्राम पियासा सामब्राम बर'आव बेलाय आलु माने आलु माने मा आलु दे बायग्रोग्रो हा नैबे अमा बेदर थाव रङालि मुरि माथो मा खालामगोन बेखौलाय हा ओइ सिख्लाफोर बेखौ मा खालामगोन सामब्राम फानलु बेलाथि संख्रै बेदर मस्ला मिट मस्ला आरो मा दङ बासन हुग्रा आइना मा बुङो बेखौलाय पानि आरो लाव ओमफ्राय पानि लाव मस्ला दुन्दिया माइरं बेलाय मा मिथामुरि माने मिथामुरि जागोन ना बियो बरिया न' दे फरेनारफोरा बिराद लाङो बेखौ इन्डियानिफ्राय फिजिकेलि बरिया माने आं बहुत माने नुफेराखै आरो बिदि बे बुस्थुफोरखौ जाबोला मानसिया थारमाने दै गोनां बुस्थु जानांगौ ओजन जायो आरो माने ओजन नङा माखासे सिथरफोरा जानो हाया बरिया ब्रान्ड न' दालि दं लोगोसे दालि ओइ बिथाङा दासो मोनफैदों माला फैखो लरहा मिडियाम नोलै मिडियाम लरहा ओइ सेखौ माबा हाबा जागोदान होनदोंलै माबा गुफुरनि खुलुमबाय दे गोसो गोरबोनिफ्राय न' दे बिनि उनाव मा अपारेशन नैबे ओरैबायदि जासुलि
जानाय दासो सफैदों बे एक नम्बर जानायाव बियो ललिपप और क्या है केक केक बेहाय और कुछ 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 इबि खायगा ये तो एक गोदोराबो जादो जानसै नै केक होनो आरो अननानै ओइ नै बिसि नुगोन नै नायलांबाय थादो दायो नै ना बेदर गोदागासिनो दङ मथा-मथि खै बिस जागोन बेयो न' सनि नामानोलै सनि 5 केजि न 5 केजि बुंदो नै सासेया फानलु गासिनो दं आरोना एक्सपार्ट बिथाङा मावनाय दांनायाव गैया हिनजावफोरनि खामानिखौबो बरिया रोङो बियो Oh, di luar yang pertama dia apa? बेदर संनायाव माने बहुत माने Silongni ओरैनो बियो मानि पार्टि बेयोथ' मा बुंबावगोन जोङो माने अनलायनायनि पस्ट बुंनांगोन आरो अनलायनानै जानाय गोरोबलायनायनि पस्ट जोङो आरो बे गोग्लैना थानायफोरखौ बोखांनायनि बोखांना मोननायनि पार्टि आरो बेखौ दे मोजां ओंखारदों हिनजावफोरदों मोनगोनबो बिसिना सोलोंथाइ मैगं हानाय मसानै गिदिर नोंस्रा थिखांब्रा हा नोंस्रा थिखां नों दायले भिडिअसोना नोंनिया आरो माबा जोगोन tum tham मावगासिनो दे दालिखौ रुगोन ना सेरगोन आदसा दे संनोसै आरो ना सोमना दोनसै आरो बेलाय मा दोङो बेलाय बे लाब्रा जागोन बियो माबुङा दोङो आलु मेवसेम ना बे मोननैसो बेलाय बियो बिलाय बियो माबा बिबु बियो सेपारेट दं माने Iya. मा बेदर बेलाय बुन्दार ब्रयलार कुक nih लागाव आरो सावग्राया सावदों संग्राया संदों लोंग्राया लोंदों मा लोंदों Oi, ini tuh hone muria. गोथाव ना Sing mana kamu mau sini? Muri. muri sting oh birung angin बैसो गोदोरासो nya oh Hakan salah bedok. मोजां नै भिउसखौबो नायना लादो Muria. Ayo langlai ke arah संनाय खावनायाव माने बे गैयाबानो माने सोलियो आरो फारसेथिं मा लादों बियो थारमाने अरा जोङाखै औ बे अमा बेदरखौ बेयाव सावनानै अर जोंहोनाय जादों आरो आচ্ছা बना माने थिग नङा बना थिग नङा जायखौ साफु मोनसेयाव बननि थाखाय सोना होदोंमोन माय गादारि खालामबाय मानसिया उपाय गैया खस्थ' मस्थ' खालामनांसिगोन ना उपाय गैया खस्थ' मस्थ' बे अरखिफोरखौ दा जमा खालामना होनांसिगोन आरो मा खामानि दे बेयो मुरि माने दिननि जानाया एसे बेलेग जागोन आरो न' बिसाखौनो दोनखानाय एक नम्बर जासुनि बेयो दा दुन्दिया होनांगौ दुन्दिया कबि
Kayak betul enggak? बेदर बयलार बेदर हांदो Boiler betul. हांनायबो जानोसै आरो संनायबो जानोसै Nah ini mana mabaya mana mau sana sih bilik jangan बेलेग जागोन औ Mama. Oi, Mama. Sabus tu gilai beruban long nih. Chụp nông kia một tờ. Mereka juga punya. Dia jangan sih deh. Boiler nih dawai sih satu nih. Hang này. Bini bara zagraya. Bube. Bara zagraya bini. Biar. Studio itu tuh. Ini mat le. Stu. Saya cek nung nane. Tuh thang ada. Itu kan ngalimin mbak. Ini bara sana ya. Sauran nih. Korea nih Korea Korea no? Ya. 네 코리아 다 스프링에 Spring. Just like gue. Tapi nengok dia. Saya ini nih mas, lah itu sas, gimana? Gede ya? Di sonang ra, ekti biar betul orang nggak 그 saya 또 자는 ring 있죠. Boleh. Apa dia? Saya bisa. Korea. Haibeng. Karena Mama antang selatan. Kira nabung sama kira bisa senang. Kira mana kira mau kan itu. Abi ai yang nama? 깡콩 Kangkong nih. Tiga nih. Jangan. Bicara bozarनिफ्राय दासो सफायदों. Tobla tobli दासो लाबोदों. Nih bisa main rusna berat aktif deh. Apa nih? Pakai zagra Zagra tuh deh nah. Oh deh. Fantastis lah ini rumah itu Zaba satu nih. Mama dengar. Sambram, gazor, ada kukumbar, belahi. Kelati. Dengar. Iya,